लोगोफोर दिनै जोंहा माइ गसा लानो थांनो ओंखारदों दा आं माइ गसा लानो थांनो ओंखारदों मैया माबा माबि जगार खालामगासिनो बेयो खुननि थुला बेयाव आं दा जाथि थाव फोननानै लांगोन थाव बथला लायाबै थावखौ फुनावनो फोननानै लांगोन बेबायदि लखबनानै निया फैसा लादो थाइसे बिनि उनाव निया मा लागोन थुलुंसि ओमफ्राय माइरं ओमफ्राय गय फाथै लाइजुलाइ बिनि उनाव आरो सावनि माबा लागोन मा होनो सावनि बिलाइ बिनि उनाव आरो मा होनलै एबा हरबाय आं जोंहानि दुब्लिया न'निफ्राय गोजानथार जायो बेनिखायनो जों दा गारिजों थांगोन स्कुटिजों ओमफ्राय बिनि उनाव स्कुटि दोननानै आरो ससे थाबायनानैसो दुब्लिखौ मोनो बेयो जोंनि गामिनि थानसालि बाथौ थानसालि दासो गोदान बानायगासिनो फुरा जाजोबाखै जोंहा न'आव गायग्रा मानसि गैयैखाय गाया माइखौ खामला होगोन थेवबो मा होनो फार्स्ट गायनायाव माने न'नि मालिकआ माने जोंहानि आइया लागोन गसा लाग्रोनांगौनो स' बिनिखाय दिनै गसा लाग्रोनानै दोननोसै बिनि उनाव खामलाफोरा गाबोन फैनानै गायफैगोन ओंखायनो जोंहा दिनै न'आवनो गसाखौ लाग्रोनोसै आरो जात्रा खालामनोसै मानो होनबा फार्स्ट गायनायखौ माने न'नियासो जात्रा खालामनांगौनो गसा लानाय होनो बेखौ दा जोंहानि आइया लागोन मोनफैबाय दाना जोंहानिया गारिखौ दोनबाय दोननानै दा मानो थाबायलाङो बिदिबाथ' बुंदों खेला गोजान दोनबाय दामाखै सान्दुं गोसाथार नालाय मा होनो खोमसिनिजों जानांगौ भिडिअखौ माइ गायनायाव गिलायना फैबा माइआ मोजां जायोनो ओंखायनो गिलायना फैदों दा जोंहानि आइया नै आङो खुनाव थाव फोनना लामनायखौ खोथियाव फोनदों खोथियाव फोनबालायनो माइआ मोजां जायो स्लिम जायोनो एबा नेम दङनो बिनि उनाव सावनि माबाखौ होनानै दा मा होनो बेखौ गसा लाग्रोसिगोन आरो बिनि उनाव लास्टाव दायो थान्दार गायगोन
फार्स्ट गसा लानाय माइखौ लायनो लेब्राजों गायनांगौ बिनिखाय लेब्राजों गायग्रोगोन फार्स्टआवनो anh này chưa vậy để anh đây 사는 거 시험인 바이 저장이 아닌 사람이 풀어 파얀 동 아 파얀 남자 그냥 내가 시킬라 미안 말아 많이 그 이게 나 우리 난가 반다라 받고 너만 오고 아 문신다 사는 바이 어이네 nih yang lebih cengah ini mana pandar ada batoli bela main orang nggak ada salah kali dah daftarin saya sahih mesti di gosa lagi tapi dah saya babu kesana kenapa ada ini gitu aduh mama kita mau ke masih mana kan sebenarnya nama cuma kan kita sebenarnya urut sebenarnya kan nggak hai tapi ini kenapa ini kan sih ke tangga langsung langsung mau langsung ini new nih ke batu ada pandar lalu ini yang mana kalau kayak ini main orang ini ya main aku lah baik aku cina ini benar nggak hai lah, hai siapa yang kasih? Anu besar. Ah, kesana sebenarnya kesana. Mix baik. Kabur ke betul. Kita ke. Dapat kasih apa kasih? Hamlat kasih apa? Beri mana baca ini. Lihat nih mbak. Kesana sebenarnya. Lihat sebenarnya. Lihat. Ini nak ikan kan kana main orang kana. Bisa mana kana? Bisa sana. Bisa
हाय लोगोफोर आं दिनै माइ गायनो फैदों नोंथांमोना साना जे भिडिअ बानायनो थाखायनो फैदों खिन्थु फायदो आरो आं फैखायो आरो गसा लाखालि जोङो देलायनानै फैखायो मानो होनबा माइ गसा लानायाव देलायना फैनांगोन होननानै जोंहानि मामिया बुङो आइया आरो मानसिफ्रा बुङो ओंखायनो जोङो देलायनानै फैयो बेलेग दिना मोजां गाना खिन्थु दिनै गसा आन्था लादोखाय मोजां गाननानै फैदो मानो होनबा गसा लानाया फुजा होनाय जायोना ओंखायनो मोजां गाननानै फैयो दा नोंथांमोना आंनि माइ गायनाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आरो आंनि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ आरोबाव लोगो मोनगोन आंनि गुबुन मोनसे भिडिअ बाय बाय आखाइ हाब्रु गोजा सुवाखै मानो होनबा सुनो मोनानो गसा लानाय नालाय मा होनो या माइनावखौ लांफानांगोन न'आव आइया बुंदों दा आं न'आव थांनानैसो सुहैसिगोन बिनि उनाव आरो हाब्रुबो लाखादों न'आव लिरनो न'मा न' आरो भान्दार होनो बाख्रियाव बिनि उनाव बाथौआव लिरनानै खाला लगायनांगोन स' आं लाखाबाय नै बेखिनिखौबो सुनो मोनखालिया दा आं न'आव थांनोसै बाय बाय